Hello logofer, welcome back to another vlog. So logofer dini hai जोङो नै दिल्ली थांनो थथ गाखोदों आरोना लोगोफोर स्टेशन सिम थांनो नागिरदों जोङो क'क्राझार टु दिल्ली ओमफ्राय नै जोङो थथआव दङ दायो आदा खोरोन्दाव दङ नै बिथिंजाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो स्टेशन सिम थांबाय थादों स्टेशननिफ्राय ट्रेना दङ 12:30 दङ आरोना लोगोफोर ट्रेना ओमफ्राय नै लोगोफोर स्टेशनाव मोनफैबाय जोङो स्टेशनाव मोनफैनाय लोगो ओरैबादि मानसि भिर आरोना लोगोफोर दिल्ली थांनायनि खोथा नालाय बिराद मानसिफोर फैदों लोगोफोर कालचारनि एबसुनि आनसलिकनि ओमफ्राय बेबादिनो गोबां मानसिफोर फैदों आरो दायो टाइमा नै 11:28 AM जादों 12:30 फैगोन ट्रेना दायो नेबाय थादों लोगोफोर नैबे फारसेनिफ्राय बै फारसेथिं मानसिफ्रा बारबोजोब्बाय आरोना लोगोफोर नै लोगोफोरा मोनफैजोबाखै ओमफ्राय नेबाय थादों आरोना लोगोफोर जमा जाथ'वाखै थ' भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदो जाखिनि हायो आं शेयार खालामनो नोंथांमोननो बे भिडिअखौ लादो लोगोफोर नै आसामनिफ्राय फैयै फैयै मोनसे स्टेशनावहाय लखनौ ना माथो बेयावहाय ओंखाम होदों आरोना लोगोफोर नै आं इसेबां बेनि सिगाङावबो ओंखाम होदोंमोन बेखौ लाबाय थायाखै आरोना लोगोफोर नै मोनसे केरि बेगाव पेकिं थायो मोनसेयाव 10ता ना 7ता बेफोरबायदिनो थायो आरोना नै लोगोफोर बयबो ओंखामखौहाय गावबा गाव दाबायावहाय लांबाय आरो रोगादों मोनसे जायगायावहाय थुबुर खालामनानै दोनो ओंखामखौहाय ओमफ्राय गावबा गाव केरि बेगखौ लानानै थाङो आरो नै लोगोफोर न'निफ्राय बाजिया देनानै हरनाय दुन्दिया बाथोन बेनिफ्राय नै लाफा मैद्रुजों जाबाय आरोना लोगोफोर ट्रेननि ओंख्रिखौ आं गोथाव मोनासै ओमफ्राय जायासै बेखौहाय एसेबो थावाखै आरोना लोगोफोर ओंखामाबो रुनाय बादिसो थावा आरोना लोगोफोर न'नि ओंखाम बादि नङा ओमफ्राय जों साथाम लोगोजों रानलायनानै जाबाय आरो लोगोफोर भइसखौ रेकर्डसो होनांगौ जादों दे लोगोफोर मानोना आं भइसखौनो होखायाखै आरो खायफाखौ होदों खायफाखौ होआखै आरो मोजां खोनायानो बेखायनो आं होखायाखै आरो लोगोफोर थ' लोगोफोर जों जाखांबाय दायो जाखांनानै नै लोगोफोर लुदु गेलेगासिनो आरो मबाइलावहाय बिराद इन्टारेस्ट जादों आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनानै एकदम मिनि हाला बिराद इन्टारेस्ट जादों गेलेनोहाय नै लोगोफोर आं फैबाय थानायखौ लाबाय थायासै नै दिल्ली स्टेशन मोनफैनानै भिडिअ खेबदोंमोन आङो ओरैबादि मानसि भिर लोगोफोरनि सिगाङावहाय निउस मिडिया सिगाङाव थादों आरो निउस मिडिया फैनायनि थाखाय जोङो बिराद लासै थाबायनांदों आरो हिन्जाव गोदान हौवा गोदान थाबायनाय बायदि माथो खालामनो आरो उफाय गैया लोगोफोरनि नै लोगोफोर बिथाङा आदाया प्रदिबादा बिथाङा आदाया आंखौ माथो होदोंमोन आरो हेलौ संसार फंबाय होननानै ओमफ्राय बिथाङा आदाखौ आं दिनै फार्स्ट टाइम नुनाय ओरैबायदि मोजां मोनदों बिराद मानसि लोगो मोनदों आरोना लोगोफोर आंनि साबसक्राइबारफोर लोगोसे बेफोरबायदिनो गोबां सिनाखि लोगो मोनदों सार मेडाम कलेजनि प्रफेसार मेडाममोनखौ बिराद लोगो मोनदों नै लोगोफोर बास नेगासिनो दायो भिउखौ नायलाय लोगोफोर ओरैबायदि मोजां नांदों माने फार्स्ट टाइम फैनानै ओरैबायदि मोजां नांखादों आरोना भिउखौहाय नै लोगोफोर बास नेगासिनो ओमफ्राय बासआ 10तासोआवसो बुंदों दे लोगोफोर ओमफ्राय जों इमान गोबाव मोनानि 10तासिम नेबाय थानो हायाना बेखायनो जों निजा गारि लानानै थांसै नामा बिदि सानदोंमोन आरो गावबागाव गारि होनानै थांसै नामा बिदि सानदोंमोन आरो थ' उनावहाय सानबायखि मोनाबायबो नै मोनानि भिउखौ नायलाय लोगोफोर 5-स्टार हटेलनि भिउखौ जा समायना नुनायखाय आं बेखौ एसे क्लिप्स लाबाय आरो लोगोफोर नै लोगोफोर मोनाबायबो ओमफ्राय जों थांनो हाखु दाखु जाबाय उबेर गारि अनलाइन खालामबाय उबेर गारिजोंनो जों थांनायसै आरो प्रग्रामनि थानाय हलसिम आरो ओमफ्राय नै लोगोफोर उबेर गारियावहाय थांगासिनो जोङो ओमफ्राय थाङै जोङो एसे मोनाहैदों दे लोगोफोर माने जोङो एसे ओजोंनो स्टेशनाव एसे मोनाखाबायमोन जों बासखौ नेबाथ' आरो हरसिनसो जागोन 11-12 जागौमोन नामाथाय नै लोगोफोर मोनफैनानै प्रग्रामनि थाग्रा हल मोनसे बानायदों बेवहाय मोनफैबाय ओरैबायदि स्पेसियेल बानायदों बग्रा जि होदों तसक होदों ओमफ्राय जोमनो थाखाय ब्लेंकेट होदों गान्दु होदों ओरैबायदि स्पेसियेल आरो आंनि थाखाय बिराद बेस्ट जादों लोगोफोर ओमफ्राय जानाय लोंनायखौबोथ' एसेबां गाज्रिद्राय होआखै मोजांखौनो होदों लोगोफोर जास्ट ट्रेनावल' एसे
टाइम मथे जानाय लोंनायखौ मोनजायाखै आरोना लोगोफोर हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो बेखिनिखौबो खस्थ' होनोब्ला आरो माथो माने नङा होनबा लोगोफोर जेबो नङा बेफोरो बे लोगोफोर मोनफैनानै एकदम आं भिडिअ लास्रांबाय आरो थ' लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ जाय जोबजासिम नायबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर थेंक इउ स' माच अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिन दिनै भिडिअ